बे दाउआ सामफ्रामबो बेबायदि गेलेफैयो ग्लासाव नायनानै गावखौनो गाव नायगोन मा नुयोथाय खानाय सिनजाबाय खानाय गामियाव थानायनि बेनिफिट बियो Last night we had something. Tonight I'll be guessing, but I don't really have. दिनै जाहैबाय शुक्रबार नै एसे खामानि मावखांनानै नानिखौ बेरायहैनो लांगासिनो सप्ता खनसे न'आव थानाय जाबाय नालाय नानिखौ एसे फिदिंनानै फैनि दामानि ओंखारनाय जाथ'थाराखै अफिसाबो ओंखारहोआ सानाबो थाब हाबो अफिस जोबगौ मानि मोना जायो ओंखारनो हाया दा बिदिनो जाहैबाय शनिबार रबिबार एसे साननैल' बेरायनो हायो नानिजों आंजों दा पार्कआव थांनो ओंखारदों जोङो सहैना सहैया नायनोसै नानिजों आंजों नै सानानो हाबबाय माथो लेट जाबाय एसे अफिसाबो बेबायदिनोसै नालाय थाब जोबा आंना ओंखायनो नानिया एक्साइटेड दा थांनो खिन्थु गारियाव गाखोबाथाय सिरि दामानि गोबाङानो सोंहरदों आंखौ आदा गारिया बेसेबां लाखो होननानै गारियाथ' बांद्राय लायासै 4.5 लाबाय प्लास रेजिस्ट्रेशन 18,000 75 खौनो लाहैदो 4.75 गामिनि थाखाय मोजां नै दाख्लि पाइपनि खामानि देखायनाया नोंथांमोनहानो जागासिनो बाव नै लामाया ब्लक जानानै दंथ'यो बे समावनो सम नोंथांमोनहानो देखायनाया I'm going to park. Yay! Hello everyone, welcome back to channel. आज हम We are going to park. Wow. दिनै माबायदि नुदों फालाय एकदम गोमोनो ना बेनि थाखायनो ब्लगफोरखौ दामानि खालामनो हाथ'वाखै एकदम जन्दिस जाना होनानै बाहेरायाव ओंखारनो हायो ना मायो खालि मेंग्रुरु न'आव जिरायगासिनोमोन खालि अफिसनि खामानिल' खालामगासिनोमोन जेबो खालामनो हाखाया मेंनायल' आरो उन्दुनो ओंखारनाय दा एसे साबसिन मोनबाय I hope थाब रिकभार खालामगोन बाव फैनानै माबा माबि जाथारबायलै सान्दुंखौ सयज' हायासै होनदां बिराद गरमखाना खामजोबखायो सानाव ओंखारबाथाय पापा किटी मिल्क भी पीता किटी खाना भी खाता है ऐसा क्यों हाँ मैंने वीडियो में देखा Oh so we are reaching the park almost another 5 minutes you're excited yes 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 बेसारा बेसेबां गेलेनो मोनगोन पार्कआबो खयथासिम खुला बेखौ जेबो खबर गैया नायनोसै गेलेनो मोनगोन ना मोना हेपि पार्कआव सफैबायलै टाइमावनो मोनायासै एसे गेलेलांहोनोसै बेखौ चलो चलो लेट्स गो नै पार्कखौ बे जाहैबाय बोटिं एरिया मा मा दङ सिङाव आंबो मिथिया ओरैनो दिनैसो फार्स्ट टाइम एक्सप्लर खालामसै दे Man, I'm running. चलो भागोगे तो तुम्हारे पाँव दुखेगा ऐसा क्यों मेन गेट दाबो जागासिनो होनदां उन्दैफोरनि गेलेग्राया माथो दाबो फांसनेल जायाखै नै पापा हैं कितने बच्चे अभी नया है स्लाइड्सफ्रानो दाबो जायाखै You knocked on my window and slept on my pillow. Then said नानिजों आंजों स्विं खालामलायदों उन्दैफोरनि गेलेग्राया दासिमबो रेडि जाथ'वाखैलै खिन्थु पार्कआ मोजां quite a big area nice yes push me बस एक बार बस ठीक है मजा आया स्माइल तो करो तो आप भी बैठो मैं भी बैठूं हाँ मुझे बड़े पापा मुझे बड़ी स्विंग अच्छी लगे थे ऐसा क्या हाँ कुछ बात करो गाइस हम पार्क में पहुंच गए गुड बाय एवरीवन
एसे गेलेनो मोनबायलै थांसै न'आव थांफिनसै मोनाबायबो चलो लेट्स गो ओके